सिगाङाव जोङो एसे सावरायखांबाय जोङो जुनिया जायखि कारेक्ट टेन्सनि सोमोन्दै जों सावरायदों दायो जों दिनै नैथि खेब सावरायफिननो लादों दा बेवहाय नोंथांमोना जोङो जाय बिथांमोना सावरायनो गोसो दं बा सावरायनो सानदों बिथांमोना सावरायनो हागोन दा जों सावरायदिनि जा हायो जों दिनै सावरायगोन थोंजोङै सावरायगोन जों the future indefinite tense जों future indefinite tense होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिखायो सरासनस्रायै जों बेखौ जों बिनि एग्जाम्पलफोरखौ सावरायनाय नङा मानोना जायनाखि बिथांमोना दिनै टेट फैबाय थानाय अक्ट'बर दाननि टेटनि थाखाय प्रिपारेसन जादों नोंथांमोना बयबो मिथिखायो अब्लाबो जों दिनै माबा मोनसे हेल्प होनो हागोन नामा साननानै जों बे सावरायनायखौ लादों दायो future indefinite tense नि एग्जाम्पलनि सायाव जों बुंनाय नङा future indefinite tense माखौ बुङो मा जों बेखौ बयबो मिथिखायो दायो बिनि future indefinite tense आव correct tense आ माबायदि महराव फैयो बेखौ जास्ट जों मोननैसो सावरायनो लादों गुसुङैनो थोंजोङै सावरायगोन जों बेखौ मोनसे सिम्बल हिसाबै जोङो रायलायनो हायो जाय बाथ्राखौ जों नुयोब्ला बेयो मा टेन्स जागोन जों बेखौ मोजाङै जोङो बुजिनो हायो बै बाथ्राखौ जों सावरायगोन दा जोङो मोजां नोजोर होब्ला नुनो मोनो फिउचार टेन्सखौ जों सिनायनो थाखाय फंनैसोल' सोदोब दं गिबियाव जोङो नोजोर होब्ला जों नुगोन जेरै टुमरु फिउचार फोरमायग्रा सोदोबा बे आरो मोनसेया जाहैबाय नेक्स्ट दा फिउचार टेन्सआव माखासे फैग्रा सोदोब दं जायखौ जों सिम्बल हिसाबै बाहायनो हाया नाथाय बेखौ नोजोर होनानै जों कारेक्ट टेन्स फर्माव मोजां नोजोर होब्ला नुनो मोनो बेखौ गारनानै कारेक्ट टेन्सआव फिउचार इनडेफिनिट टेन्सआव माब्लाबा फिन फैनायखौ जों नुनो मोननाय जाया दा जों बेखौ मोजां नोजोर होब्ला जों नुनो मोनो नाथाय बे मोननैसो बाथ्राखौ if unless till until बे मोननैसो बाथ्राखौ जों मोजां नोजोर होयोबा जों जों मिथिगोन बेखौ गारनानै फिउचार इनडेफिनिट टेन्सआव कारेक्ट टेन्स फैनायनि बारा जाहोन गैया बायदि नुयो नाथाय रायलायनांगौ फंनैसो खोथा दङ जों बेखौ दा सावरायदिनि टुमरु होननाय लोगो जों मिथिखायो he come here टुमरु सरासनस्रायै जों बेखौ बयबो मिथिखायो अब्लाबो जोङो सावरायनाय हिसाबै जोङो सिरियाल हिसाबै लांदिनि he come here टुमरु होननाय जों बुजिनायखादों टुमरुआ मोनसे सिम्बल जायखौ नायनानै जों सिनायो that means मा होननो नागिरदों he will come here टुमरु जों बिनि सायाव गुवारै सावरायना जों बेखौ मिथियो रावबो गैया 2 नम्बराव दङ नेक्स्ट I go to Guwahati next month दा नेक्स्ट मोनबेसे बाथ्रा जागोन जों बेखौ बुंनानै खिथानो हानाय नङा नेक्स्ट मान्थ जानो हागौ नेक्स्ट सानडे जानो हागौ नेक्स्ट इयार जानो हागौ नेक्स्टजों मोनबेसे कारेक्ट टेन्सनि फर्मा जागोन जों बेखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा दा जायनाखि बिथांमोना जोङो सावरायगोन बिथांमोना बेखौ निस्सय मिथिखायोबो जानो हागौ अब्लाबो जों सावरायदों होमबा बे मा टेन्स जागोन नेक्स्ट होननायानो फिउचार टेन्सनि मोनसे सिम्बल जायखौ जों नायनानै सिनायो नेक्स्ट होननाय लोगो लोगो मा होननो नागिरदों आं गुवाहाटियाव नेक्स्ट मान्थआव थांगोन अब्ला मा अब्ला मा फैगोन I shall go to Guwahati next month बेयो जों दाना फैदिनि if unless till until बेवहाय जोंहा सावरायनांगौ फंनैसो खोथा दं if unless till until आनो फिउचार इनडेफिनिट टेन्सनि मोनसे सिम्बलिक होनना बुङोब्लाबो भुल जागोन नाथाय बेयो कारेक्ट टेन्सआव स्पेसियली फिउचार इनडेफिनिट टेन्सआव गोबां महर मोनो खोथाया बे अब्ला जों सावरायदिनि दा मा if it rains I not go out खोथाया मा बुंनो नागिरदों if it rains माने जुदि अखा हायो I not go out दायो बे कुइसनखौ जों मोनफ्रोमबो कुइसन बेंक कुइसन पेपार बा माखासे जानाखि इन्टारभिउनि माखासे दा टेटनि लेखा ओंखारदों जों नायोब्ला स्पेसियली 1 नम्बराव बे कुइसनखौनो जों मोननो हागौ आं मोजां नायनाय जायाखै
निश्चय थागोन आरो मोनफ्रोमबो कुइसनावनो बे थायो बेखौ गारनानै माखासे महर होनायखौ जों नुनो मोना दा खोथाया बिसो इफजों हाजार खोथा ओंखारनो हागौ हाजार बाथ्रा ओंखारनो हागौ जों रायलायनो हागौ अब्ला मा इफ इट रेन्स नाय लोगो लोगो खोथाया बिसो जुदि मोननै बाथ्रानि गेजेराव जुदि मोनसे बाथ्राया प्रेजेन्ट जायोबा मोनसे बाथ्राया फिउचार जागोन खोथाया बिसो फिउचार टेन्स जाथारनांगौ मोननै बाथ्रानि गेजेराव मोनसे बाथ्राया जुदि प्रेजेन्ट जायो मोनसे बाथ्राया फिउचार जाथारनांगौ खोथाया बिसो अब्ला जों इफ आनलेस टिल आनटिला दे फिउचार इनडिफिनिटेन्सनि सिम्बलिक बेखौ जुदि लानानै खामानि मावब्ला भुलबो जागोन बुजिनांगौ जोंना मा दं मोनसे बाथ्राया प्रेजेन्ट जायोब्ला मोनसे बाथ्राया फिउचार जाथारनांगौ बिसो आरो जों बेखौ बुजिनांगोन अब्ला जों बिनि एग्जाम्पल लिरना फोजोबनो हानाय नङा इफ इट रेन्स होननाय लोगो अब्ला मा जागोन जुदि अखा हायो मा होननायदों I shall not go out बे आरो जों दा एग्जाम्पलखौ मोननै लादिनि if you neglect बिथिं नङा if you neglect your studies you fail मा होनदों if you neglect your studies जुदि नोङो फरायाब्ला होनदों अब्ला जों मोजां नोजोर होनांगोन प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स मोनसे बाथ्राया प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स अब्ला मोनसे बाथ्राया मा जानांगोन मोनसे बाथ्राया फिउचार इनडिफिनिट टेन्स जानांगोन खोथाया बेसो मोननै बाथ्रानि गेजेराव मोनसेया जुदि प्रेजेन्ट जायोब्लानो मोनसे फिउचार जानांगोन अब्ला जों बेवहाय गोबां खोथा ओंखारगोन if you invite me I shall go there if you request me ना खावलायबा I shall help you गोबां बायदि नाथाय if it rains एग्जामाव फैगोन जों बेखौ बुंनो हाया इफजों हाजार खोथा जायो खोथाया फंसेल' मोनसेया प्रेजेन्ट आरो मोनसेया फिउचार मोनसे फिउचार जायोब्ला मोनसेया प्रेजेन्ट जागोन नै बिथिंबो फैनो हागौ बाट बेखौ जों मोनसे एग्जाम्पल होजायो if you होननाय लोगो लोगो if you neglect your studies अब्ला मा जागोन खावसेया फिउचार जानांगोन you will fail बेनो फैगोन होननानै जों बुंनो हाया if it rains आनो फिउचार इनडिफिनिट टेन्स जागोन बे नङा जों बेखौ मखासे लानानैबो लाब गैया रियेल जों गोसोआव लानांगोन जेरै खावसेया प्रेजेन्ट आरो खावसेया फिउचार रियेल खोथाया बिसो जों बेखौसो बुजिनानै लानांगोन दा जोंहा बेयाव मोननैसो दंबावो जेरै आं होनदों आनलेस आनटिल आरो टिल बै फंथाम खोथायाबो बेनो बे फिउचार इनडिफिनिट टेन्सआव फैयो नाथाय बे खावसेया प्रेजेन्ट जाखागोन अब्ला खावसेया फिउचार जाखागोन आरो जों बेखौसो नोजोर होनांगौ नाथाय बे बिनि सिम्बल लेभेलाव जुदि लिरना होयोब्ला भुल जागोन बेखौ जों सावरायनायनि गेजेरजों फोरमायनो हायो जेरै I wait for you until you come जों दहायनो होनखादों मोननै बाथ्रानि गेजेराव मोनसे बाथ्राया जुदि प्रेजेन्ट जायोब्ला मोनसे बाथ्राया फिउचार जेरै until you come then अब्ला मा जागोन नैबे मोनसे बाथ्राया फिउचार जाथारनांगोन जुदि फिउचार जायोब्ला जों मा लिरनांगोन I होननाय लोगो लोगो I shall wait for you until you come बियो जों मोनसे लिरबावनो हायो unless he comes I go there अब्ला मा unless he comes होननाय लोगो लोगो I go there खावसेया प्रेजेन्ट खावसेया फिउचार जों बे खोथाखौ मोजां बुजिनानै लायोब्लानो फिउचार टेन्सनिफ्राय आरो गुबुन कारेक्ट टेन्स फैनायनि माखासे सिम्बल जेबो गैया बायदि जोङो नुनो मोनो बेखौ गारनानै दिनैसिमबो कुइसन बेंक कुइसन पेपार नायोब्ला बेखौ मोजां नोजोर होयोब्लानो फिउचार टेन्सआव बाखि जेबो गैया होननानै जोङो साननो हायो आरो unless he comes मा जागोन होनबा I shall go there होनबा फिउचार इनडिफिनिट टेन्सनि कारेक्ट टेन्सखौ सावरायनांगौआ बेखिनियानो बेनिफ्राय आरो बांद्राय गैया बेखौ रोङोब्लानो जों गासिखौबो रोंजोबगोन होननानै आसा खालामनो हायो